खुलुमबाय फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनै जों बर' आरो माखासे सोलिफुबाय थानाय खौरांनि बागै खोथा सावरायगोन। बैसागोनि सिगां गासै 11,000 सुबुंफोरनो मास्टारनि साख्रि होगोन। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, जायफोर बिथांमोना B.Ed लादों बा D.Led लादों बिथांमोननिसिम जोबोर गोजोनथाव खौरां। बैसागोनि सिगां 11,000 सुबुंफोरनो एबा 11,000 सुबुंफोरनो मास्टारनि मासियाव साख्रि होनाय जागोन। बिथां हेमन्त बिश्व शर्माया बेखौ रोखा रोखायै बुंनानै होयो। दा जों सावरायदिनि जोंनि बड' इउटुबार जायबा बिथां मिस्टार इनुस, बिथांनि इउटुब चेनेला हेक जालांबाय। मैयानि मोनाबिलियाव थिग 7 बाजि बा 6 बाजिनि गेजेराव मिस्टार इनुसनि चेनेला हेक जायो। दा मिस्टार इनुसआ गोबां दुखु जागासिनो दं गावनि चेनेला हेक जानायनि थाखाय। आसा खालामो मिस्टार इनुसनि चेनेला थाबैनो फैफिनगोन होननानै। दा जियानो जादोला जों दा सावरायदिनि बर'फोरनि माखासे खोथा। BDCखौ बर'फोरा एबारनो एबा 2020 मायथाइनि जानो गोनां इलेक्सनावनो दखल खालामगोन आरो लोगोसे हाग्रामानि हानजाखौ BDCनिफ्राय होखारहरनाय जागोन। बर'फोरा एबार जोंनि बे BDCनि इलेक्सनाव गासै 28 सुबुंफोरखौ केन्डिडेट महरै फाथिनाय जादों। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय नोंथांमोना नैबे लिस्टखौ नायबानो जाबाय। नोंथांमोना दसे भिडिअखौ दोन्थ'नानै नायनो हागोन। BDCआव बर'फोरा बर'फोरनि गावस्रालायनायखौ नुनानै गोख्रों महर लाबोगासिनो दं। लोगोसे बर'फोरजों लोगो जाफ्लानानै BDCखौ दखल खालामनायनि खायदा बोराय बाहायगासिनो दं। थांनाय MP इलेक्सन आरो लोगोसे 2014 मायथाइनि MP इलेक्सनावबो बर'फोरानो देरहाखादोंमोन। बेफोरखौ जों बाद होदो। नाथाय जोंनि बे बर'फोरा गावजों गावनो फेसबुकआव गावजों गावनो ससियेल मिडियायाव नों UPPLनि नों BPFनि फेसबुकआव मा नायबावनो, फेसबुक अपेन खालामबानो खालि UPPL खालि BPFजों गावजों गाव कमेन्ट बक्सआव नांलाय खमलाय खालामलायनाय मा बेफोरो। बेबायदिनो गावजों गाव बखिलायबाय थानायावनो गुबुन सासेयासो देरहालांगोन। थांनाय MP इलेक्सनावबो नोंथांमोना बा फेसबुक नायगिरिफ्रा गावजों गावनो UPPL आरो BPFखौ लानानै दावराव दावसि जादोंमोन, नाथाय गुबुन हारियासो देरहालांबाय। अब्ला साननानै नायदो, दा नोंथांमोना फेसबुकआव नांलाय खमलाय खालामलायबाय थागोन, नाथाय गुबुन सासेयासो खिगारलांगोन। आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि बर'फ्रा माब्लाबाबो एबा जेब्लाबो खौसे जानो हानाय नङा। आं थैलांगोन, नोंथांमोनाबो थैलांगोन, जाय बिथांमोना दा भिडिअ नायबाय दं बिथांमोनाबो थैलांजोबगोन, नाथाय रावबो जोंनि बर' लिडारफ्रा खौसे जानायनि लामाथिं आगान होबोनाय नङा। दालाय माथो बुंबावनो, इलेक्सनाबो नै मास मोनसेबो गैला, दा बुंनानै जेबो लाब गैला। दा जियानो जादोला जोंनि बे BDCखौ बर'फोरानो सालायनांगौ। गुबुन हारिनि आखायाव थांदोंब्ला गैला, खारनाया गाहामसै। दा बेफोरखौ जोंनि लिडारफ्रा नायबिजिरदोंना नायबिजिराखै बेखौ जेबो मिथिया। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, बर'नि गावस्रालायनायखौ नुनानै बर'फोरा गोख्रों महर मोनदों एबा गोख्रों महर लादों। मानो होनोब्ला थांनाय MP इलेक्सनावबो UPPL आरो BPF मोननैबो 50-50 भट मोनदों, मोननैबो 3 लाखनि बारा भट मोनदों। नाथाय बे मोनसेल' पार्टि जानाय मोनबा जोंनि बर'फोरनाव 6 लाखनिबो बांसिन भट जागौमोन, अब्लानो जोंनि बर'नि आखायाव थाबाय थागौमोन। नाथाय बेफोरखौ जोंनि लिडारफ्रा बेहाय साननो रोङा, मेलेम गैया जोंनि लिडारफोरनाव मेलेम गैया, रावनाव मेलेम गैया। डाइरेक्ट बुंखाजोबो आं, जोंनि बर'फोरनि लिडारफोरनाव रावनाव मेलेम गैया। साबैसे बर' लिडारफोर दं गासिखौबो बुंखाजोबो, रावनावबो मेलेम गैया एबा मेलेमा फंफ्ला। डाइरेक्ट बुंखानाय जाबाय, गैया लाजि मोननानै लाब गैया, रागा जोंनानै लाब गैया। जों जाबाय बर' रायजो राजा आरो जों बर' रायजो राजाया माब्लाबाबो बेबायदि बर'जों बर' दानलाय सुलाय जानाय, बर'जों बर' न' सावलायनाय जानाय, बर'जों बर' अफिस सावलायनाय जानाय बेबायदिखौ जों लुगैया। जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोसोआव सानना थायो, नाथाय बिथांमोना बुंनो थाखाय हाया एबा बुंनो थाखाय जायगा नागिरनानै मोना। बांद्राय बुंफ्लांबाय नामालाय आंलाय। जाबाय दे लोगोफोर जाबाय, एफाग्राब बुंनायाबो मोजां नङा। मानो होनब्लाथाय जोंनि बर'फ्रा खौसे जानो हाखाया, बेखौ बुंनानै जेबो लाब गैया। बिसोरखौ बुंस्लायस्लाय मासे अमा फिसिनानै अमाखौ जु होनबाय थानाया साबसिन। दा जियानो जादोला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय।